खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आं दिनैनि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि जे गाहाय रादाबफोर बेफोरखौ फरायनो थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आं गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय गिबि रादाबा जाबाय मा जे मस्जिदनि 500 मिटार जानथायाव अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनांगौ आब्दुल खालेका बे दाबिखौ खालामदों। जुदि हिन्दु थानाय जायगा आरो मन्दिरफोरनिफ्राय 500 मिटार गोजानाव 5 किल'मिटार गोजानाव मोसौ बेदर फाननांगौब्ला अब्ला 500 मिटार गोजानाव अमा बेदरखौ फाननांगौ, खाथियाव फाननो मोना। बेखौ होनदों आब्दुल खालेक बरपेटानि एमपिआ। बेनिफ्राय जाबाय हारिनि अलखद समाव बर'नि माहारियारि आफादफोरा मानो सिरियै थाखो दावराव देख्रेब नार्जारी। मोजां बाथ्रा। बेनिफ्राय बिटिसिआ आरोबाव सानै मावफुं सोद्रोमा मोनबाय। धनन्जय बसुमतारी आरो उइलसन हाजदाया बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाबाय, मैया लादों समायखिराव मोनाबिलि समाव। बेनिफ्राय जाबाय मा कातिराम बरुआ प्लास्टिक मासि साउन्ड बक्स माइक बेटारि माइक्र'फन बायदि रानदों। बेनिफ्राय मिरुनि मावफारिया आरो आजिरा मोननाय मावफारियाफोरनि थाखाय मोजां खौरां। दान बान्थायाव 11% डिए बांहोनो मिरु सोरखारा फोसावबाय। बे मैया जोङो रादाब बिलाइयाव मोनदों बे रादाबखौ दिनै इंखंआव होबाय। काजिरङायाव 7 सुरां सिखारि हमदों। बेनिफ्राय जे रादाबाव खेलानि रादाबाव दङ अस्ट्रेलियानि एलिस पेरिया T20आव 1000 रान लानो हादों। दिल्ली राजथावनिनि गाहाय बिगोमा जानो हायो गम्भीरा। बेफोर रादाबखौ होदों। जोङो सिंनिखौ फरायबानो गासैबो मिथिजोबगोन। बेनिफ्राय होनदों मा बरपेटायाव 9 बोसोरनि हिन्जावसाखौ 65 बोसोरनि सुबुङा जिनाहारि खालामदों। आरो गोदानबाव बरपेटायाव बेसेबां माने गाज्रि जागासिनो दं आइजोफोरनि बेरेखायै बे अयथासारा। दा बेखौ सोरखारा होबथानो नाजागासिनो दङ, नाथाय दासिमबो जाफुंसारनो हायाखै। बेनिफ्राय अग्रदूत रादाब बिलाइ बेहाय दङ गाहायाव जे आरम्भ हल कभिडर तृतीय ढौ क्रमे बृद्धि पाइसे मृत्युर हार। कभिडनि थामथि दोहौआ जुरिबाय। जे थैनायनि बिबां बेयो बांदोंसो खमायाखै। बेखायनो सांग्रां जानांगौ। बेखौ वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशना सांग्रांथि हरदों मोनफ्रोमबो रायजोफोरनो। बेनिफ्राय बृक्कनिधि पलाय আহিল कलकातार परा सासे सेंग्रा बृक्कखौ माने गिलाखौ फाना हलासिनो बे खारखुमाबोनो हादों। बेनिफ्राय मोनसे आयेननि बाथ्रा औपनिवेशिक आयेन आख्यादिक केन्द्रक प्रश्न उच्चतम न्यायालय सुप्रीम कोर्टनि मोनसे सोंनाय मिरु सोरखारनि खाथियाव जे मुख्य न्यायाधीशर नेतृत्व 3 जनिया বিচারপীঠে বৈধতা পরীক্ষা করিব। सुप्रीम कोर्टनि 3 न्यायाधीशखौ लानानै बिसोरो गिबि न्यायाधीश बेखौ लानानै बे आयेना मा आयेन बियो राष्ट्रद्रोह आयेन बियो दा आरो बानजागोन ना बानजाया बेखौ बिजिरनो थाखाय 3नि कमिटि बानायनानै होदों। व्यापक अपव्यवहारत खुन्न सुप्रीम कोर्टआ नुदों जे नोजोर खालामदों जे सोरखारफोरा बे आयेनखौ मोजां खामानियाव बाहायाखै, गोबां गावसोरनि स्वार्थआव बाहायदों। बेनिफ्राय जों अসমतो 100 टकार अधिक हल पेट्रलर मूल्य। आसामावबो पेट्रलनि मुङा बेसेना
जौसेनि बारबाय होननानै बुंदों। बेनिफ्राय आरक्षिक सम्पूर्ण स्वाधीनता मुख्यमंत्री आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया पुलिसफोरनो फुरा उदांस्रि होबाय, जा मावो गावनि गोसो खुसि मथन मावनो हागोन बिदि खालामनानै होबाय। बेनिफ्राय मोनसे जाबाय अखिल गगৈ सदनरपरा बहिष्काৰৰ हकियनि दिले अध्यक्ष बिश्वजित दैमारी आसाम आयेन आफादनि स्पिकारा अखिल गगैखौ सदननिफ्राय एक्सपेल खालामनाय जागोन होननानै हुमखि होदों। बेनिफ्राय जाबाय मा असन्तुष्टि 6 জনগোষ্ঠীর নতুন মন্ত্রীগত গঠনক লৈ অনিশ্চয়তা জনজাতিকরণ আর এই বছরতো প্রস্তুতেই নহল মন্ত্রীগোটর প্রতিবেদন যে 6 জনগোষ্ঠীखौ যি জনজাতি खालामनाय ट्राइबेल खालामनाय बिनि जेबो खामानिखौनो मावाखै दिनै 2.5 बोसोर बारलांबाय बे खोथाखौ अजद खालामनानै बुंदों। बेनिफ्राय जाबाय राज्यत कृत्रिम व्यवस्थार जरियते बंध करा हबो बलद गरुर जन्म गिबि मन्त्रिया बुंदों। जोंनो गाइखेरसो नांगौ, मोसौ हालुवा बा मोसौ दामब्रा जोनोम जायोबा बेखौ बेदरनि थाखाय এই नसुंसेनि हादोरफोराव सालान खालामनायसो जायो बेखौ होनदों आरो। बेनिफ्राय जाबाय नैबे घरत कोवा भाषात प्रणयन हब पाठ्यपुथि न'आव रायलायनाय जे कथित भाषा कलिकुवेल लेंगुवेज बेहायबो लेखा रनसायगोन बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय जाबाय मा पुनर बरखास्त जिस्टर 6 कर्मचारी जिस्ट बे जिस्टनि जे दुर्नीतिपरायण बा गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय दुर्नीतियाव लोब्बा थानाय बे 6 जन मावफारिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारदों। बे जाबाय जिस्टामा जरहाट बिज्ञान प्रजुक्तिबिद्या प्रतिष्ठान गुसुङै जरहाट बिज्ञान प्रजुक्तिबिद्या प्रतिष्ठान। बिनि उनाव जों फैबाय प्राग बसिमी पुनरुज्जीवित करार दाबी। प्राग बसिमी मोनसे सिनि इन्डास्ट्रि बियो बेहाय गोबाङानो साख्रि मावोमोन उदै सुफुंदोंमोन नाथाय दा बेखौ बन्द खालामनानै होनायनिफ्राय बे मानसिफोरनि जाल्लाया दैयाव हांसो दावनो हायैबादि जाहैदों। बेनिफ्राय जाबाय जे 2024 निर्वाचन मोदी प्रत्याबाনৰ বাবে प्रस्तुति ममता बेनार्जी आसामनि माबा बेंगलनि चीफ मिनिस्टार बियो जे फैगौ 2024 जि भारतनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नरेन्द्र मोदीखौ चेलेन्ज खालामगोन। बेनिफ्राय शरद पवारनि मोनसे राष्ट्रपति हबनो बिचारे पवारे 2024 कथाव करानाय चिन्ता शरद पवारनि खोथा बियो जे बियो हादोरगिरिबो जानो लुबैयाखैनो आरो 24 नि जि भारतारि बिसायख'थि बेखौबो सानहराखै। बेनिफ्राय आमेरिका द्विगुन हल संक्रमण अस्ट्रेलिया तलाबन्ध आरम्भ आमेरिका हादोराव माबाजों कर'ना भाइरासजों साग्लोबजानायनि अनजिमाया 2 गुन बारायबाय 2 गुन बारा जाबाय। दा जोङो बयबो सांग्रां जानांसिगौ जरखायै भारतआ सांग्रां जानांगौ। बेनिफ्राय देवा पंजाब कंग्रेसर सभापति नियुक्त नवजीत सिद्धू बे क्रिकेट प्लेयार नवजीत सिद्धूआ बेखौ पंजाब स्टेट कंग्रेसनि आफादगिरि थिसननाय जाबाय। बिनि उनाव जाबाय मा जमा कारागारलै प्रेरण करार उत्ताल दक्षिण आफ्रिका मृत 72 जन जे दाखालिनिफ्रायनो बे जाथाया जादों। बे खोला आफ्रिकानि
हादोरगिरि बियो बे जुमाखौ जेकब जुमाखौ माबा दायाव खानानै जेल खानायाव सोदों आरो बिनि मोजां मोनग्राफोरा बिनि सापर्टारफोरा बिनि बेरेखायै हादोराव सोमावसारदों। बेनिफ्राय शक्ति बृद्धि तालिबानर जाहाथे गस्थिर दखलत पाक आफगान हिमान्तर हेनाघाती जे तालिबाननि गोहोआ बांबाय जोबोद बांबाय। आमेरिकानि हादोरगिरि ज' बाइडेना गावसोरनि सान्थ्रिफोरखौ आफगानिस्ताननिफ्राय बोखांनानै लांजोबनायनि उनाव दा जायखौ मेखौनो गावथारलागासिनो दङ गावसोरनि गोसोबादि। इनिफ्राय मोनसे रादाब मा बमा बिस्फोरणर पाছত पाकिस्तानेरे बन्धुत्व फाट जे आईईडी बमा होनानै जे चीन देशनि सागु इन्जिनियारफोर रोगानानै लांनाय गारिखौ बमाजों उरायहोदोंमोन आरो थैदों सागुबो। दा बिनि बेरेखा खालामदों चीन हादोरा। मानो बे खालामखो होननानै दा तदन्त खालामनो नागिरदों। जे बिनि उनाव जाबाय नैबे मोनसे रादाब बिटिआरत भयंकर परिस्थिति हब नवहरणीया बुंदों। इनिफ्राय नैबे टकिअ अलिम्पिक भारतर पदक सम्भावना बेडमिन्टन आर्चारी भारतलन बबाव मोनथारगोन बेडमिन्टनाव मोनगोन आर्चारियाव मोनगोन आरो भारतलनाव मोनगोन माने अजन दैखांनायाव अलिम्पिक टकिअ अलिम्पिकनि खेलायाव बेखौ आसा खालामदों भारतारिया। जे बेनोसै अग्रदूतनिफ्राय दानिया जों थांदिनि आमारकम होननाय रादाब बिलाइयाव जे बेहाय दङ रादाबा अखिलक बहिष्काৰৰ ভাবুকে অধ্যক্ষৰ হু ইজ অখিল प्रश्न ইউডিএফৰ आसाम आयेन आफादनि स्पिकार बिश्वजित दैमारियाल' हु इज अखिल होननानै बुङाखै बा होखानो होननानै हुमखि होआखै। इउडिएफनियाबो होनदों। मा जाहोन बेखौ जोङो रादाबनि गासैखौ फरायबासो मोजाङै मिथिनो हागोन। बेखायनो जों फरायनांसिगोन। बेनिफ्राय मोनसे रादाब होनदों मा আহিয়াছেক तालिबान उद्विग्न भारत। तालिबानाथ' आफगानिस्तानावल' बा पाकिस्तानावल' थाबाय थानाय नङा। बिसिनि दालाया जोंनि भारतआवबो फैगोन जेरै आईएसआई या फैदों। बेनिफ्राय ना आईसीआईसीआ फैदों आईएसआई फैदों। बेनिफ्राय जाबाय मा बिटिसि सचिबालयत साधारण जनतार प्रवेश निषेध। बिटिसिनि जि मावख' न' सेक्रेटारियेट बेहाय रावखौबो साधारण मानसिफोरखौ हाबनायनि हेंथा होदों। बेनिफ्राय वित्तमन्त्री अजन्तार आज प्रथम बाजेट जोंनि आसामनि आइजो रांखान्थि मन्थ्रिया अजन्ता नेवक आरो बिथाङा दिनै रानबावजाखौ दाखिल खालामगोन। कथित भाषात पाठदान हब प्रथমৰ পৰা पन्चम श्रेणीলৈ रनस बेगुआ बुंदों जे रायलायनाय न'आव रायलायनाय रावावनो गामियाव रायलायनाय रावावनो 1 थाखोनिफ्राय 5 थाखोसिम गथ'फोरखौ फोरोंनाय जागोन। बेनिफ्राय होनदोंबा किडनी चक्र मास्टारमाइन्ड प्लाबनै सलायसिल सरकारि एनजिअ। बै जे प्लाबन बर ठाकुर किडनी बेफारि बियो मोनसे सरकारि एनजिअ सलायदोंमोन। सरकारा बेफोरखौ मिथियाखैनो हमनोनो हायाखै। इनिफ्राय नैबे मोनसे रादाब डिस्टिंक्शन पाले बहु छात्र छात्री बरपेटार स्कुलर बिरम्बना। बे प्राइभेट स्कुलफोराबो आरो सोरबा सोरबा प्रभिन्सियेल स्कुलफोराबो गावसोरनि फरायसानि मार्क्सफोरखौ ओरैबादि बानायनानै हरदों दा डिस्टिंक्शन आरो स्टारनि
अनजिमायानो होख'नो हायि बादि जाबाय बेनि उनाव फैदो हाइलाकान्दि हिमान्त मिज' दखलदारिये हाजिसे घर दाबो जोबाखै मिज'रामजों आसामनि जि सिमना लानानै दाङाबाजिया दा बिसोरो न'सो लुदों आबाद खालामदों न' लुदों आसामनि हेंथाखौबो मानियाखै दिल्लीयाव मिरु सोरखारखौ गेजेर खालामनानै रायलायबाय बेखौबो मानियाखै बे आरो बेनिफ्राय मोनसे मुलिनि रादाब ब्लाड सुगार नियन्त्रণৰ বাবে अलिभ अइल व्यवहार करक ब्लाड सुगार खमायनो थाखाय अलिभ अइल थावखौ बाहायनो थिनदों बे आरो जोङो आरो गुबुन रादाब बिलाइयाव थांनोसैलाय दानिया असमिया प्रतिदिन बेहाय गिबि रादाबा जादों अসমत पेट्रलर दाम हटक अतिक्रम बेखौ जों आगोलनि पेपारावबो मोनबाय जे आसामावबो पेट्रलनि दामा 100 बारबाय बेनिफ्राय होनदोंमा सारिमेर परा 40 बार इन्धনৰ मूल्য বৃদ্ধিৰ বিজেপি सरकारार अभिलेख বিজেপি सरकारा मोनसे लिरमिन सोरजिबाय जे 4 मेनिफ्राय दासिम जोंनि हादोरसायाव पेट्रलनि दामा डिजेलनि दामा 40 खेब बारायबाय बेनि उनाव फैदोंनि जोङो अबसरप्राप्त ASI पुनर करा हब मकरल मुख्यमंत्री माबा तदन्तनि खामानिनि थाखाय बे रिटायार जानाय SI आरो ASI फोरखौनो थिसनफिनगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों एबार अखम रत्न बटा साहित्यिक बुद्धिजीविया नापाय देग्लायनि जि अखम रत्न बान्था बेखौ थुनलाइगिरि आरो मेलेमजिबिफोरा मोननाय नङा बिसोरनो होनाय जानाय नङा होनदों आबादारिनिसो होगोन होनदों CBI तदন্ত বিচাৰি राजभवनात कंग्रेस स्वास्थ्य विभाग हिमंत विश्व पियुषर नेतृत्व थाखोति मानव अंगर बजार बे जे किडनी फाननाय बिनि CBI तदন্ত नागिरदों CBI तदন্ত खालामनांगौ होननानै कंग्रेसआ दाबि खालामदों बिनि उनाव फैबाय कमलनाथ कांग्रेसर कार्यकारी सभापति पदत नियुक्तिर सम्भावना भारतनि जे कांग्रेसनि आफाद बे आफादनि मावफुं आफादगिरि खालामनो सिगांगासिनो दङ बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय मोनसे रादाब बिदिखर बजारत जनप्रिय अखमर काजी नेमु विभिन्न देशर सुपार मार्केटत उपलब्ध राज्यत उत्पादित कृषिजात सामग्री आसामनि आबादारिफोरा मावनानै दिहुननाय कागजी लेबु गोखै लेबु आरो गुबुन जिनिसफोर दा विदेशाव थांदों हरजादों आरो विदेशनि बाजारखौ दखल खालामदों बे जोंनि थाखाय मोजां रादाब जोङो माबानिखौ अग्रदूतनिफ्राय बेखिनिखौनो प्रतिदिननिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय थेवब्लाबो नैबे मोनसे मा जे हेलमेट परिधान करि दल संगठन राज्यत बिक्षोभ बेयो এই चन्द्रपुरनि गुवाहाटीनि सेरनि बेहाय जेहेतु गुवाहाटीनि जाबर जथरखौ मैलाफोरखौ लांनानै गारहैदोंमोन बिनि हेंथा गासिनो दं दानिया जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनि असमिया प्रतिदिनखौ दोनबाय माने नियमिया बार्ता बेहाय जादों असमत आइनर हाखन सोलिबै गिबि मन्थ्रिया बुंदों आसामाव आइननि सासन सोलिगोनानो बे आइन नङा इनाय नङा बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय नैबेहाय मानव अंग बिहार गोपन घाटित परिणत नगाव डिब्रुगढ़ कलकातार परा पलाई आहि नगाव थानात गसर दीपक मुनि सासे सेंग्राया बेबो लांखार जादोंमोन बे प्लाबन बर ठाकुरनि मानसिफोरजों राजेश पद्दारनि मानसिजों किडनी फाननो थाखाय नाथाय बियो खारखुमाबोनो हादों आरो बेनिफ्राय मोनसे मा
नाथुला इस्टार्न लादाखत सिनर आग्राखै भूमिका क्लय उद्विग्न भारता सिन्थायाव गोग्लैदों मानोना चीन देशा गावसोरनि भारतनि सीमा नाथुला इस्टार्न लादाखआव बारसोमहां बा गाग्लोबहां महर लादों बाहाव खालामदों बेनिफ्राय विधानसभा निर्वाचन तथ्य लुकुवार अभियोग फणिभूषण चौधरी विरुद्धे कारण दरखार जाननी हाईकोर्ट गुवाहाटी हाईकोर्टा फणिभूषण चौधरी बेरेखायै माबा नोटिस जारी खालामदों मानोना बिनि सायाव नैबे अजद दङ जे बियो थांनाय बिसायख'थियाव माबाखौ जि डाटा होनांगौ बेफोरखौ दोनखुमादों सिखुमादों होजोबाखै मोजाङै बेनो बे जाबाय नियमिया बार्तानिफ्राय दाना सेन्टिनेल रादाब बिलाइ बे सेन्टिनेल रादाब बिलाइयाव दङ रिटायार्ड सब इन्सपेक्टर टु इनभेस्टिगेट पेन्डिं केसेस चिफ मिनिस्टार बे खोथाखौ जोङो आगोलनि पेपारावबो फरायबाय जे जायफोर साख्रिया रिटायार्ड जाबाय सब इन्सपेक्टर हिसाबै बिसोरखौनो बै पेन्डिं केसफोरनि नायबिजिरनाय खामानियाव लगायगोन बे आरो बेनिफ्राय ट्रिटमेन्ट अफ COVID-19 पेशेंट्स दिसपुर आस्क प्राइवेट हस्पिटल्स टु स्ट्रिक्टली फलो IRDA's order गोबां प्राइवेट हस्पिटालफोराबो दाना कोविड बेमारिखौ चिकित्सा खालामदों नाथाय बिसोरो IRDA खौ गोबाङानो फल' खालामाखै बारा फैसा लादों बेखायनो नैबे हुमखिखौ होदों आसाम सरकारनि थोंजोंनिफ्राय बेनिफ्राय चाइना नट मिन्सिं वर्ड्स अबाउट डाउनटार्न इन टाइज विथ इंडिया जे चाइना आरो इन्डियानि गेजेराव दा सोमोन्दोआ मोजां नङा बेखौ लानानै चीन देशा मोनबो सोदोबनि माबा गाज्रि ओंथि खालामनो बाहायाखै बे होनदों बे सोदोबफोरा एखेयैनो दङ बेनिफ्राय NRC फंडिंग ऑन टेंटर हुक्स NRC खौ जे खालामफिनगोन नायफिनगोन बेनि थाखाय जे थाखा नांगौ बे दा हेंगिं जानानै दङ कीपिंग योर ब्रेन एक्टिव डिलेज डिमेंशिया बाय 5 years कीपिंग योर ब्रेन एक्टिव ब्रेनखौ जों एक्टिव खालामनानै लाखिनांगौ उन्दुबाय थाबा ब्रेना एक्टिव जाया मबाइलाव सिनेमा नायबाय थाबाबो कार्टुन नायबाय थाबाबो ब्रेना एक्टिव जाया ब्रेन एक्टिव खालामनायनि गोबां राहा दङ बेहाय साइन्टिस्टफोरा बुंदों मा जे ब्रेनखौ जुदि जोङो एक्टिभ खालामनानै लाखिनो हायोब्ला अब्ला जोंनियाव डिमेन्सिया 5 बोसोर उनावसो फैगोन डिमेन्सिया बावनाय जोबोद गोरा बावनाय आरो दा बियो 5 बोसोर फैसिगोन 5 बोसोर उनाव फैगोन खोब मोजां एखायनो जों ब्रेनखौ एक्टिभ खालामनानै लाखिनांगौ ते सेन्ट्रेलनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय दानिया फैदो जुगसंख बांला रादाब बिलाइ बेहाय दङ 5 बोसोरे असम के स्वावलम्बी करार स्वप्न देखासेन हिमंत बिश्व शर्माया आसामनि मानसिफोरखौ मोनसे सिमां नुहोदों जे 5 बोसोरनि गेजेरावनो आसामखौ गावनि आथिं सायाव गसंनो हानाय खालामगोन बिनि उनाव फैबाय सिलचर गुवाहाटी जनशताब्दी एक्सप्रेस शीघ्रै चालु হচ্ছে जे सिलचरनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय सिलचर जी जनशताब्दी सोलियो जनशताब्दी एक्सप्रेस होननाय बिराद गोख्रै रेलगाड़ी बेखौ बन्द खालामनानै दोनदोंमोन कोविडनि थाखाय दा बेखौ चालु खालामफिनसिगोन होननानै बुंदों बेनिफ्राय मोनसे मा टेनिसे एखन भयंकर प्रतियोगिता लिएन्डार पेजआ बुंदों जे आथिखाल टेनिसाव गोरलै देरहानाया गोरलै नंला जोबोद बादायलायनाय दंसै बेखौ बुंदों दा जोङो माबानिफ्राय जुगसंखनिफ्राय बेखिनिखौनो फरायदों आरो मोनसे दङ बलदमुक्त हबे असम कृत्रिम उपाय जन्म नियन्त्रण मोसौ गायल' जोनोम होनांगौ दामब्रिल' जोनोम होनांगौ दामब्रा नङा
बेखौ हिमंत बिश्व शर्माया बुंदों आरो मोनसे रादाबा जाबाय शीघ्र से सबे महासड़केर काज सदननि आश्वास मुख्यमंत्री गिबि मन्त्री हिमंत बिश्व शर्माया रायजोफोरनो आरो एमएलए फोरनो मोनसे आश्वास होदों जे खोथा होदों जे थाबैनो बै जे फरलेनफोर बानायनाय फरलेन लामा बानायनायफोरनि खामानिया जोबगोन बेखौ होनदों। बेनिफ्राय मोनसे रादाब सिलचर तुमुल विक्षोभ कांग्रेसर मोदी सरकार के थुकलेन सुस्मिता देव होननाय बिनि दैदेननायाव कांग्रेस हान्जाया सिलचराव जि मोदी सरकारनि बेरेखायै गोख्रोङै होसिख्रावदों बेखिनियानो जुग संखनिफ्राय बेनिफ्राय दा थांदिनि जोङो असमिया खबर बे रादाब बिलाइयाव बेहाय दङ অসমবাসী বছৰি খাই 512 কোটিৰ কণী উৎপাদন মাত্ৰ 52 কোটি টাকাৰ गासै आसामाव बोसोरसेयाव 512 कोटी थाखानि दावदै जायोनो नाथाय गावनि हादोरसायाव खालि 52 कोटी थाखानिल' दावदै ओंखारो होमबा बेसेबां 450 कोटिनिबो आरो माने बांसिन जोङो विदेशाव हरनांगौ जायो गुबुन हादोरनो हरनांगौ जायो गुबुन हादोरसानो बेनिफ्राय जाबाय मा 4 लाख टका लक आरो एटा किडनी दियक मानसिफोरखौ बिदि लब खालामो लब दिन्थियो 4 लाख टाका ला आरो किडनी मोनसे जोंनो फानहर बे दा बे 4 लाख टाकाखौ बै रवीन्द्रनाथ हस्पिटाल कलकातानि बिनिफ्राय मोनगोन प्लाबन बर ठाकुर मोना राजेश पद्दार मोना रमेन मेधि मोना नाथाय बै जाय किडनीनि बिगुमा बे किडनीनि बिगुमाया 2 लाखबो मोनबावासै खोमा गिनांगौ दङ बे बेखायनो जोङो सांग्रां जानाया गाहाम बेनिफ्राय मोनसे रादाब जे जामुगुरि हाटत এখন गावते 35 जनकै लकर कर'नात आक्राন্ত दुगराखिर मृत्यु जे जामुगुरि हाटआव गंसे गामियावनो 35 कर'ना भाइरासजों गाग्लोबजादों आरो बिनिनो सानैया थैबाय बेनिफ्राय जोंनि आखायाव नैबे रादाब दंबावो बिपिएफर परा इउपिपिएललै जवा धनन्जय बसुमतारी मन'नीर सदस्य उइलसन हाजदार कार्यबाही सदस्य हिसाबै अंशग्रहण मैया लादों बेखौ बे 2 बोसोराव हबो उल्लेखযোग्य परिवर्तन प्रमोद बरा बुंदों बोसोरनि गेजेरावनो जोबोद सोलायनाय फैगोन बिटिआरआव बेनिफ्राय बिजनि ड्राग्स सरबराहकारीर आक्रमणर बलि सारिगैया ड्राग्स फालांगिफोरासो गामियारि मानसिखौ आक्रमण खालामदों बुग्लुं सुग्लुं खालामदों माबायदि खोथा बियो बेखौ दोननोसै जोङो दानिया दैनिक असम बे दैनिक असमाव रादाबा दङ धरमतुलर किडनी बिक्री घटनार तदन्तই লোৱা নাই গতি 5 দিনৰ জালত নপৰিল মাষ্টাৰ মাইণ্ড প্লাবন বৰ ঠাকুৰ ते दासिमबो आसाम सरकारा गोख्रैयै बे किडनी फाननाय जि बेबसा बेजों लोब्बा थानाय मास्टार माइंड प्लाबन बर ठाकुर राजेश पद्दार बिसोरखौ संनो हायाखै हमनो हायाखै ते गोख्रै मावनांगौ बेखौ बुंदों आरो बेनिफ्राय गलाघाटर फुरा माफियार घटनार नतुन मर गलाघाटनि जौनि माफियानि घटनानि गोदान महर लादों बे प्राक्तन OSDO আহিব পাৰে তদন্তৰ আওতালৈ নেতৃত্ব স্পেচিয়েল ডিজিপি জিপি সিং गोदान डिजिपि जिपि सिंआ बे संनाय खामानिखौ मावगोन आगोलनि OSDOआबो बिनि आवथायाव फैनो हागौ सेबजानायनि फालोआव इनिफ्राय काजिरङा असिक माराथन जेरा बेखौनो लानानै काजिरङायाव असिखौ गोख्रोङै जेरा खालामगासिनो दं जेरा हमगासिनो दङ बेनिफ्राय
मोनसे रादाब जाबाय मा लोकहित आयोगर चाकरि केलेंकारी तदन्तर परा बासिबोलै बहु बिखयाय लैसे छुटी বিচাৰিছে অতিৰিক্ত সময় অন্তিম দিনাও তদন্ত আয়োগৰ ওচৰত হাজিৰ নহল বহু কেইজন বিষয়া बै जे एपीएससी केलेंकारिनि अफिसारफोरनि साख्रि मोननाय बे साख्रि मोननायफोरा नटिस मोनजासेयावबो दिनैसिमबो माबा आयोगनि सिगाङाव नुजाथि फैयाखै बेखौ बुंदों बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा मेट्रिक आरो उच्चतर माध्यमिक मूल्यायन पद्धति लय चरम बिभ्रान्ति बहुत बेले बेजे दा सोरनि खोथाखौ लानो माखौ लानो बबे स्कुला सोर गथ'खौ फेल खालामनाय मार्क्स हरखो रावखौबो हराखै होननानै बुंजायो बे रोखोमनि आरो बयबो माबा मोनबाय स्टार मार्क डिस्टिंक्शन मार्क मोनबाय नैबे मोनसे रादाब खेलानि महिला T20 क्रिकेट भारतर बिरुद्धे सिरिज जय करिले इंग्लेन्डा आइजोफोरनि T20 क्रिकेट सिरिजाव देरहाबाय भारतआ मोनसेबो देरहानो हायाखै बेखिनिखौनो फरायबाय दैनिक जनमभूमिनिफ्राय बेनि उनाव जोंहा आखायाव दङ दैनिक अखम बे दैनिक अखम रादाब बिलाइयाव दङ बेहायबो बै मिजोरामनि जाथाया दङ हाइलाकान्दिर गुदगुटित मिजोरामर मिजर घर गुदगुटी जायगानि मुङा बेनिफ्राय राज्यर विभिन्न जिल्लार सक्रिय मानव अंगर दालाल चक्र बे किडनी फाननाय आरिनाय लिभार फाननाय बे नगावर हुस कैबर्त गावर दुजननि बिरुद्धे एजाहार सानै मानसिनि बेरेखायै बे गाज्रि खामानियाव लोब्बा थानायनि थाखाय केस होदों बिनिफ्राय बाजेटआ जि रां बावजा जोंहा आसामनि आइजो राङारि बिफाननि मन्थ्रि अजन्ता नेउग दिनै रानबावजाखौ दाखिल खालामगोन आयेन आफादाव ते ओरै बुंदों जे सम्भाव्य प्रस्ताव 1.15 लाख कौटि जाथावना थांखिया 1.15 लाख कौटि टाकानि जागोन जोङो बेखौ दिनै मोजाङै मिथिगोन आरो बे रादाब बिलाइयाव जि होदों बेखौबो फरायबा एसे हमनानै लाखानो हागोन बिनि उनाव देखद्र आयेन औपनिबेशिक सुप्रिम कर्टआ बुंदों जे राष्ट्रद्रोह देखद्र इन्टारनेशनल बे आयेना माबासो कलनियालिस्टफोरनि बियो दा भारतआव बानजाथावला बिदि होनना बुंदों बेनिफ्राय रनस बेगुनि मोनसे रादाब अहा बरखर नतुन भाषा नीति फैगौ बोसोरनिफ्राय गोदान राव खान्थि बा रावनि आयेन जागोन बे जनगोष्ठीय भाषा कला संस्कृतिर संरक्षणर बारे 1 कौटि टका बे मोजां रादाब जनगोष्ठीय भाषा माने बायदिसिना जनजातिल' नङा बायदिसिना जातिनि भाषा जनजातिबो थाबाय बेहाय ओमफ्राय कला संस्कृति हारिमु बेनिफ्राय आरिमु बेफोरनि बेंखनथायनि थाखाय 100 कौटि रां बाजेट खालामनाय जागोन होननानै बुंदों बेनिफ्राय व्यक्तिगत चिकित्सालय कोविड बे जाबाय माने प्राइभेट हस्पिटालफोरनि खोथा मासुल पुनर्विवेचनाखौ 3 सप्ताह सरकाराव शपथनामा जे प्राइभेट हस्पिटालफोराव जि चिकित्सानि नामाव चार्ज खालामनाय थाखा बे जोबोद बारा बे आरो बेनिफ्राय बेखौ माबा खमायनो थाखाय सरकारा व्यवस्था लादों बेनिफ्राय जाबाय महामारी प्रभाव पेलवानाय सिन्धुर प्रस्तुति कोरोना भाइरासा पीवी सिन्धुनि जि अलिम्पिक खेलानि थाखाय प्रेक्टिस खालामनाय बेहाय जेबो गोहोम गोग्लैयाखै बे आइजोआ मोजाङैनो गुफुं देहायैनो प्रेक्टिसखौ खालामनो हागासिनो दङ बेनिफ्राय मन्त्रिलत खेलिब नावमी असाकाई बेनिफ्राय आरजी बरुवार मृत्यु दिवसत खेलुवै संगठকক सम्बर्धना राधा गोविंद बरुवानि मुंखौलाय सोर खोनाया आसामाव दा बावलांसिगोन दा बेनिखायनो बोसोरे बोसोरे जों बिनि
जोनोम सान आरो थैनाय सानखौ फालियो दा बेहाय बुंदों जे गेलेग्रा आरो माबाफोरखौ जे संगठकफोर अर्गेनाइजारफोर बिसोरखौ माबादों मान बावदों बे जोंनि दिनैनि जे आसामनिफ्राय ओंखारनाय रादाब बिलाइनिफ्राय गाहाय रादाब बिलाइफोरखौ रादाबखौ फरायनाय बे एसेयावनो जोब्बाय जोबथारनायाव आं नोंथांमोननो गासैनोबो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय आरो साबायखर बावनानै आंनि फरायनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।